मोनसे सिनायथि बेयो जोंनाव रायज्लायनाय एबा जोंनि थट प्रसेसखौबो बियो डेभेलप खालामो। Hi guys, welcome back to Jenny Vlog. नोंथांमोनखौ गिबियावनो जोंनि ब्लगनि जानानै बरायनानै लाग्रोबाय। दा आङो मोनसे मिटिंआव थांनो नागिरदों। जोंनि लाखि नोगोराव थानाय लाखि पामगाव गोजौसिन फरायसालियाव दिनै बर' बिजों सान फालिगोन। कार्बिआंलं जिल्ला बर' साहित्य सभाया दिनै 18 मे दिनै बर' बिजों सान बेखौ फालिगोन। लोगोसेयैनो दाखालिसो मेट्रिक आनजादाव बर' बिजों फरायनानै सेथि थाखोआव पास जानो हानाय फरायसाफोरखौबो बरायफागोन। दा बेयावनो आलासि हिसाबै बाहागो लाहैगोन। दा जोंनि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो आं आरो फिन खनसेबो खावलायफिनबाय, नोंथांमोना हानायमानिखौ नायलांबाय था। आङो जिखिनि देखायनो हायो देखायलांबाय थागोन। दा सोरबाफोर जोंनि ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आरो नायखांनायनि उनाव लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो। गिबियाव जारिमिन बसुमतारीखौ दानसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायो। जारिमिन बेनो बांसिन नम्बरा बिनि उनाव फरायना टिना बर', बिफा मनजय बर', बिमा कबिता बर', गामि मासगाव गासै मोननो हादों 429 पारसेन्टआ 71.5%। हिन्दी आयदायाव मोननानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बेखौ बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि बिश्वेश्वर बसुमतारी गेदेमा सारनि आखाइनिफ्राय बरायनो थाखाय गुरै खावलायो। फरायसाफोरा आखाइ खबस्रांनो होनांगौ। बिनि उनाव बरायनो हादों नम्रता दैमारि, फरायना नम्रता दैमारि, बिफा बिरेन दैमारि, बिमा मेरथि दैमारि, गामि आलमनिगाव गासै 423 नम्बर लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। हिन्दी आयदायाव देरहानो हादों। पारसेन्ट 70.5%। साबायखर थाबाय। बिनि उनाव बायले दैमारि, गामि बासुगाव गासै नम्बर मोननो हादों 421%, 70.16%। बड' एम.आइ. आरो इंलिसाव मेजर लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेखौ मुस्रि प्रधान चौधुरी गेदेमानि आखाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायो। बेखौ मानगोनां कार्बिआंलं डिस्ट्रिक्ट कसारी समाजनि आफादगिरि मुस्रि नारसिं बसुमतारीनि आखाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायो। बयबो आखाइ हमनो हानांगौ। गासै नम्बर मोननो हादों 372%, 62.33। साबायखर थाबाय मुस्रि फरायसा बसुमतारी, बिफा भुदेश्वर बसुमतारी, बिमा लक्ष्मी बसुमतारी, गामि नैलाम चिरापारा गासै नम्बर मोननो हादों 360%। मानगोनां बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा मुस्रि सान्थिया बसुमतारी गेदेमा सारनि आखाइनिफ्राय बरायनो थाखाय आङो गुरै खावलायो।
होनानै बरायनो थाखाय गुरै खावलायो।
नोंहा गोसोखौ ज्रां गारनानै जिउनि गोग्गो फिथाइखौ मोननो आंहानि जिउआव थांखि दङ। जिउनि थांखिसिम सौहैनो खारनाय गैयाजासे नाजानाय आंनि बे खारनाय गैयि समजों लोगोसे हान्थिफानो आगान सुरलांगोन जिउआव हारसिङै नाजागोन अरायबो आं थांखिसिम सौहैनो जाफुंहोगोन आंनि जिउनि थांखि। आंनि फोथायनाया एसेनोसै। गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय जाबाय। बेखौनो बिदिन्थिनानै आं आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेबां